क'क्राझार जिल्ला एबसुआ रोंगौसा सायख' आनजाद खुंफुंदों। क'क्राझार जिल्ला एबसुआ थान्दै मेलनि गेजेरजों मावफुंनो लानाय थांखि बायदियै जिल्ला नाङैनो रोंगौसा सायख' आनजादा खुंफुंदों। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय गुबुन गुबुन फरायसालि गोजौ फरायसालिनि फरायसाफोरनि थाखाय बे आनजादखौ खुंफुंदों। मख'नो गोनांदि फरायसाफोरखौ गुन गोनां खालामनाय आरो थुलुंगाखांहोनायनि नोजोरजों क'क्राझार जिल्ला एबसुआ बे थांखिखौ लादों। थांखि लानाय बादिनो क'क्राझार जिल्ला एबसुआ दिनै जिल्लानि सिङाव थानाय गंफ्रोमबो फरायसालिनि फरायसाफोरनि थाखाय बे रोंगौसा सायख' आनजादखौ लानाय जादों। बेबादिनो क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि रोंगौसा सायख' आनजादखौ जुमदुवार दख'रानि बेन्दोङाव थानाय गासै गंथाम फरायसालिफ्राव आनजादनि मिरु खालामनानै खुंदों। गिबियावनो बड'लेण्ड बुब्लि नायगिरि साफ्रोमबो रायजो राजाफोरनिसिम आङो गिबियावनो फुंबिलिनि गाहाम अनसायनाय सिबिनाय आङो बयनिसिम बावहरग्रोदों। लोगोसे दिनैहाय दुलाराय बर' फरायसा आफादा बोसोरफ्रोमबो जेरैबायदि गथ'सा रोंगौसा आनजाद मोनसे बेवहाय आनजाद खुंबोबाय थादों। दा दिनै थिग बेबायदिनो दुलाराय बर' फरायसा आफादनि बिथोन बायदियै क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादाबो जिल्ला आफाद हिसाबै दिनैनि नैबे सानाव मोनसे गथ'सा रोंगौसा आनजाद बेखौ खुंनाय जादों। दा क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै मोनफ्रोमबो जेसेबांखिनि जिल्लानि सिङाव थानाय बेंखनाव थानाय दख'रा आफादफोर दङ, बै दख'रा आफादफोरनि बेंखनाव थानाय माखासे गोजौ फरायसालि आरो गेजेर फरायसालिफोराव मोनसे गथ'सा रोंगौसा आनजाद बेखौ दिनैनि समाव लाफुंनाय जाबाय। दायो बे एग्जामा सोलिगासिनो दङ। दा नंखायनो जिल्लानि बिथोन बायदियै जोंनि जुमदुवार दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादाबो दिनैनि नैबे सानाव जोङो जोंनि बेंखनाव थानाय मोनथाम गोजौ फरायसालियाव बे आनजादखौ दिनै खुंफुंनाय जादों। गाहायै बेयाव जोङो मोनथाम सेन्टार हिसाबै एग्जाम सेन्टार हिसाबै जोङो बेयावहाय कन्डाक्ट खालामनाय जादों। मोनसेया जाहैबाय मथामबिल गोजौ फरायसालि, लोगोसे बसगाव गोजौ फरायसालि आरो खासियाबारि गोजौ फरायसालि, बे मोनथाम फरायसालियाव जोङो गाहायै नैबे आनजादखौ जोङो लानाय जादों। गासै जोंनियाव बेयाव गथ'फोरनि संखिया एफियार हिसाबै मथामबिलाव 90 सा बेवहाय क्लास 6, 7, 8 दिनै बिसेसबा बे क्लास 6, 7, 8 क्लासखौ बेवहाय आनजाद हिसाबै लानाय जादों। मथामबिल हिसाबै 90 सा गथ'साफोरा बेयाव एग्जाम होदों। लोगोसे बसगाव गोजौ फरायसालि हिसाबै 90 सा बेयावबो गथ'साफ्रा आनजादखौ होनाय जादों। लोगोसे खासियाबारि गोजौ फरायसालियाव गासै 144 बेयाव गथ'साफोरा एग्जामखौ होनाय जादों। जोङो फोथायदों बेयाव गथ'फोरा मोजांथारै बेवहाय पार्टिसिपेट गावसोरनि प्रेजेन्टेसनखौ होगोन बेखौ मिजिंथिदों। लोगोसे जाखिनि बेवहाय गथ'फोरा मेक्सिमामाव बेयाव पार्टिसिपेट खालामनांगौ, बे पार्टिसिपेटआ हयथ'बा 90 जौखोन्दो जोङो जादों होननानै जोङो जोंनि दख'रानिफ्राय फोथायदों। खारन एग्जामा दायो सोलिगासिनो दङ। जोंनि बेयाव एग्जाम नायदिंनाय एग्जाम डिउटि बियो दायो सोलिगासिनो दङ आरो गथ'फोराबो मोजांथारै बेयावहाय पार्टिसिपेट गावसोरनि पारफरमेन्सखौ होगासिनो दङ। जोङो फोथायदों जोंनि गथ'साफोरा नैबे एग्जामनि गेजेरजों दुलाराय बर' फरायसा आफादा जेखिनि मिजिं आरो थांखिखौ लानानै बेयाव जेखिनि मिशन आरो भिजनखौ लानानै खामानि मावबाय थादों, हयथ'बा बियो दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे गेदेर जाफुंसारनाय आरो दुलाराय बर' फरायसा आफादा जेखिनि माखासे थांखिफोरखौ गोथौ मोनसे मिशन आरो भिजनखौ लानानै खामानि मावबोबाय थादों, बेयो गथ'फोरनि थाखाय मोनसे मोजां इनफ्लुयेन्स खोख्लैगोन होननानै जोङो फोथायदों। खारन जोंनि लाइमोनफोरा दासिम सोलोंथाइयाव गोजौ मोनसे जे जांख्लायाव जोङो थांनांगौ, हयथ'बा बेबायदि थांनो हायाखै। नंखायनो जोंनि दानि गथ'फोरा क्लास 6, 7 आरो LP निफ्राय लानानै हाइ स्कुलसिम आरो कलेज लेभेलसिम आरो इउनिभार्सिटि लेभेलसिम जाहाथे गथ'साफोरा जोंनि नैबे भारत हादराव लोगोसे जोंनि आसाम हादराव जिखुनु जा मोनसे कम्पिटिटिभ एग्जामफोर जायो, बै कम्पिटिटिभ एग्जामफोराव जाहाथे इजियै गोरलैयै जाहाथे बिथांमोना होनो हायो। जोंनियाव गोबां रिसर्स पार्सननि बेवहाय हिउमेन रिसर्सनि बेयाव बाथ्रा दङ। जाहाथे हिउमेन रिसर्सफोरा नैबे जोंनि जे दुलाराय बर' फरायसा आफादनि जे मोनसे मिशन जे बिथांखि जे थांखि, बै थांखिया गथ'फोरनि दारै जोङो मोनफुंनो हायो, जोङो बेखौनो फोथायदों। आरो गथ'फोरा निस्सय बेयाव साफा कुवालिटि गोनां साफा बेबायदि फरायसाफोर जागोन आरो इयुनाव गावखौ दाफुंनानै लानो हानायनि, इस्टाब्लिस खालामनानै लानो हानायनि बिथांमोना लामाखौ मोनगोन, बिनि दारै जोङो गेदेर फोथायदों।
स्कुटि आरो बाइक सालायग्राफोरनि थाखाय मोनसे मोजां फोसावथाय। चिरांनि काजलगावआव पेट्रल पाम्पनि साखाथियाव थानाय MMH अट' हन्डा श'रुमआ नोंथांमोननि थाखाय स्कुटि आरो बाइकखौ खम डाउन पेमेन्टआवनो होनायजों लोगोसे मोजां अफार लानानै फैदों। नोंथांमोना बे श'रुमनिफ्राय स्कुटि आरो बाइकखौ खम डाउन पेमेन्टआवनो मोननायजों लोगोसे बेसेन नाङाजासे गंनै हेलमेट, गांसे ब्लेंकेट, नोगोद 500 रांनि खाबुखौबो मोनफागोन। MMH अट' हन्डा श'रुमनिफ्राय बेफोर खाबुखौ नोंथांमोना 19 नभेम्बरनिफ्राय 31 डिसेम्बरसिम मोननो हागोन। लोगोसेयैनो गोजाम स्कुटि बाइकफोरखौबो बे श'रुमाव सोलाय सोल' खालामनो हागोन। नोंथांमोना MMH अट' हन्डा श'रुमाव स्कुटि आरो बाइकखौ बायनो गोसो दङब्ला नैबे मबाइल नम्बर 8720957824 एबा 6001916155 आव थोंजों फोनांजाब खालामनो हागोन।